बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 खालार खालि अदालगुरि बारग' NDAB गौथुमा अदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथाराव मोनसे सुबुं गौमा अदेबानि हस्रिखावनाय हाबाफारि लादों। मोनथिनो मोननायाव बे हाबाफारिखौ बारग' NDABनि गायसनगिरि आफादगिरि एबा BTRनि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांनाखि बारग' NDAB बिथांमोना जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबथे जानानै दङ। बेखौ लानानै बारग' NDAB बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां खालामनांगौ होनना आसाम आरो भारत सोरखारनि सायाव नारसिनथाय होनांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गासैबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैना हेफाजाब होनो खावलायदों। बारग' NDABनि आफादगिरि डि हारिमु बिथांजों लोगोसे गाहाय नेहाथारि डि बानसगरा बिथांमोनहा। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि भारत सरकार, आसाम सरकार, NDABनि मोनब्रै हानजा एबसु, UBPO बायदि आफादफोरजों सावरायलायनानै बर'नि गेजेराव थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि हिसाबै NDABनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो सासेमोन। नाथाय गोजोन गोरोबथा बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिब्लाबो बिथां रन्जन दैमारिया दिनैसिम बिटिआर गोरोबथा जानाया बोसोरसे खावसे बारलांसेयावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हायाखै। जायनि जाउनाव बारग' NDAB बिथांमोना सोरखारनिसिम खुद्रिसारनाय दिन्थिदों। जायनि जाउनाव अदालगुरि बारग' NDAB गौथुमा फैगौ सेप्तेम्बर दाननि 8 खालार खालि सुबुं गौमा एबा हस्रिखावनाय हाबाफारि लादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। कर'ना भाइरासनि जाउनाव बन्द जानानै थानांनाय स्कुल कलेजफोरा 1 सेप्तेम्बर अदेबानि गाबोननिफ्राय खुलिसिगोन। मोनथिनो मोननायाव 9 थाखोनिफ्राय 12थि क्लाससिमनि थाखाय स्कुल, कलेज, इउनिभारसिटि आरो कचिं इनस्टिट्युटफोरखौ खुलिनो गनायथि होबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला क्लासरुमनि जिरायनाय गोहोखौ खेबसेयाव 50 जौखोन्दोसिम गथ'साफोरा क्लास खालामनो हागोन आरो क्लासरुमाव साफ्रोमबो फरायसाफोरानो ससियेल डिस्टेन्सिंखौ मानिनांगोन। बिनि थाखाय फरायसाफोरखौ बोखावनानै आलादा आलादा समजों क्लासखौ लानो नांगोन, जेरै मर्निं आरो इभिनिं शिफ्टनि गेजेरजों। क्लासआ मोननै शिफ्टनि गेजेराव खमैबो 1 घन्टानि गेप थाथारनांगोन। बेबायदिनो कभिड-19नि नेमखान्थिखौ मानिनानै फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो हासिगोन। आरो गुबुन खौराङाव फैदो। चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमनानि माख्रा दैसानि दैबानाजों 2 नं सिसुबारि गामिनि गोबां न'फोरा खुरखा जानानै राहाबादायाव थानांनो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि सिसुबारिनि राहाबादायाव थानांनाय न'खरफोरनो कक्राझारनि NGO सफुल उद्रम ट्रास्टनिफ्राय मोनसे हानजाया मैया जायगासिम थांना खौरां लाहैनायजों लोगोसे गासै गं 102 न'खरफोरनो जाग्रा आदारनि अनसुंथाइ राननानै होनायजों लोगोसे गानग्रा-जोमग्रा जिफोरखौबो राननानै हैदों होनना खौरां मोननो हादों। गुबुन फारसेथिं चिरां जिल्लानि सान्थिपुर BCDCनि सिङाव थानाय निज्लागुरि गामियावबो हा खुरखानाया दासिमबो गिख्रंथाव महर लागासिनो दङ। मोनथिनो मोननायाव निज्लागुरि गामियाव माइ गायग्रा 5 बिगा हाया निज्ला दैजों खुरखा जानानै सिलिंखार जानो थांगासिनो होनना मिन्थिनो हादों। बेखौ लानानै UPPLनि दैदेनगिरिफोरा BTC सोरखार आरो आसाम सोरखारखौ खावलायबाय थादों। थिग बेबायदिनो आथिखालनि BTCनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'निनो OSD डक्टर सांग्रां ब्रह्मआ दिनै नायगिदिंफैनानै गंनै JCBजों निज्ला दैखौ दानखेहरनाय खामानिखौ दिनैनिफ्राय खामानिखौ मावनो बिथोन होयो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। अदालगुरि जिल्ला 40 नं रौता समस्ति थामहिनबा BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सर्गियारी बिथाङा दिनै गावनि समस्तिनि रौता लाइलांपारायाव जल जीवन मिशनखौ बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सर्गियारी बिथाङा थांनाय जुलाइ दानाव 3000निबो बांसिन दैनि गोनांथि जानाय न'खरफोरनो दै जगायनानै होनाय जादोंमोन। BTCनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलज सर्गियारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला आगस्त दानावबो BTCनि दाब दाब जायगाफोराव 7000 न'खरफोरनो दैनि जगार खालामना होनाय जादों होनना फोरमायो आरो फैबाय थानाय दाननि जोबनाय थारिखआवबो आरोबाव बेनिख्रुइ बांसिन न'खरनो दै होनायनि राहा खालामगोन आरो बिटिआर ओनसोलाव जेसेबांनाखि दैनि समस्या जादों बेफोर गासै समस्याफोरखौ फोजोबहैनो थाखाय लासै लासैब्लाबो खामानिफोरखौ मावलांनानै फोजोबहैगोन होनना दिनै खौरांगिरिनि गेजेरजों डक्टर नीलज सर्गियारी बिथाङा रोखा फोरमायनानै होदों। आफगानिस्तानाव आफगान आइजोफोरा इउनिभारसिटियाव सोलोंथाइ लानो गनायथि मोनगोन। बे बाथ्राखौ फोसावदों तालिबाननि सोलोंथाइ मन्थ्रिया। नाथाय तालिबान खुंथायाव हौवा हिन्जाव लोगोसेयैनो सोलोंथाइ लानो मोननाय नङा। हौवा आरो हिन्जावफोरा आलादा आलादायै थाखो खथायाव सोलोंथाइ लानांगोन। तालिबानआ मोनसे मोजां आरो इस्लामी आयदाखौ बानायनो नाजादों।
बिनिखायनो तालिबानआ आइजोफोरनि मोनथायाव जौगानायखौ सनमान होनो खोथाबो होदों। गुबुन फारसेथिं आफगानिस्तानाव तालिबाननि खुंथाया गोसारनायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो बुंनो हमदों दि पाकिस्ताना तालिबानजों गोरोबनानै भारतनि हेंथायै नायबिजिरनो हागौ होननानै। नाथाय आथिखालाव तालिबानआ गावसोरनो रोखा खालामना होदों दि बिसोरहा बेजों जेबो सोमोन्दो गैया। अदेबानि बिसोरो नसुंसे हादरजों सोमोन्दोखौ मोजां खालामनानै थानोसो लुबैयो होनना रोखा फोरमायथिना होदों। गुबुन खौराङाव फैदो पेरुनि लरेट'नि मेसनियान ओनसोलनि हुआलागा दैमायाव गंसे नाव आरो जाहाजनि गेजेराव सौग्रावनाय जाब्रबथाय जानानै थांदों। मोनथिनो मोननायाव बे जाब्रबथायाव सा 20नि जिउ खहा जादों आरो सा 50नि बांसिन दावबायारिफोरा गोमानानै दङ होनना खौरां मोननो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया रोजा खुवानि जाउनाव गंसे नावआ गंसे पेसेन्जार जाहाजजों सौग्रावफैदों होनना मिथिनो हादों आरो बे जाहाजाव सा 80सो दावबायारिफोरा दंमोन। बे जाब्रबथायाव रैखाथि मोननाय जाहाजनि दावबायारिफोरा फोरमायनाय बायदिब्ला सौग्रावनायनि सिगां गंसे नावखौ गावसोर गाखोनाय जाहाजनि साखाथियाव फैनाय नुदोंमोन आरो बे सौग्रावनाय जाब्रबथाय समाव माखासे दावबायारिफोरा उन्दुदोंमोन होनना फोरमायो। आरो दायो सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला गोमानानै थानाय सुबुंफोरखौ नागिरनाया सोलिगासिनो दङ होनना मिथिनो हादों। गसाइगावआव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। मख'नो नांगोन दि गसाइगाव पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। हमनो हानाय गान्जानि बेसेनखौ नोगोद 1 कौटिनि बांसिन जागोन होननानै मिथिनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों थांनाय हराव गसाइगाव पुलिसनि मोनसे दोलोआ 3 नं राजा लामायाव आसाम आरो सोनाब बंग सिमना ओनसोलाव थानाय श्रीरामपुर नागासेंकियाव सिग्रोमबाय थानाय समावनो गंसे ट्राक गारियाव गोख्रों सिग्रोमनानै गोबां बिबांनि गान्जाजों लोगोसे सासे सुबुंखौ खानो हादों। हमनो हानाय सुबुंखौ त्रिपुरानि थागिबि होनना मिथिनो हादों। मोनथिनो मोनबावनायाव हमजानाय गारिया गान्जाफोरखौ त्रिपुरानिफ्राय बिहार रायजोसिम लांनो नाजादोंमोन होनना पुलिस बिफाना मिथिहोदों। दानिया फैबावदो आसामनि मोब्लिब गेलेमु आरो टुरिज्म बिफाननि मन्थ्रि बिमल बराया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों मैया क'क्राझाराव दावबायफैदों। मख'नो गोनांदि टुरिज्म बिफाननि मन्थ्रि बिमल बराया क'क्राझार जिल्लानि रंगिना संगिना गोसो बोनो हाथाव दावबायथिलि धिरबिल आरो चक्रशिलायाव बेरायग्लांफैयो। सोमखोर मिथिंगानि बिफां-लाइफां हाजो-हालाजों बुंफबनाय धिरबिलाव दावबायनानै गुवार दैनि बिखायाव नावजों बेरायग्लांदों मन्थ्रि बराया। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा धर्मनारायण दास बिथाङाबो बाहागो लादों। खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि मन्थ्रि बिमल बराया फोरमायो दि मिथिंगाजों बुंफबनाय समायना दावबायथिलि चक्रशिला आरो धिरबिला थारैनो जोबोद बाखनायथाव होननानै। मख'नो गोनांदि सानसेनि हाबाफारिजों क'क्राझार दावबायनानै आसामनि मोब्लिब गेलेमु आरो टुरिज्म बिफाननि मन्थ्रि बिमल बराया क'क्राझार सहरनि बड'फा नोगोराव गोदानै लुफुंनाय मोब्लिबनि साब स्टेशनखौ बेखेवनानै होलाङो। बे हाबाफारियावनो 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुप कुमार दे, क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो पुलिस बिबानगिरि लोगोसे मोब्लिब बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।